खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फुङाव खालि उदैयाव साहा लोंनायनि मा खहा जानो हागौ, बिसोरनिफ्राय माबोरै बारग'नांगौ बेनि बागै भिडिअ लानानै फैदों। भारतनि गोबां सुबुंफोरा फुंनि जागायनायखौ कापसे गुदुं साहा लोंनानै खालामो। साहाया थारैनो गोजोन आरो गोहोनि मोन्दांथि होयो, नाथाय जुदि बेखौ खालि उदैयाव लोंनाय जायो अब्ला बेनि माखासे गाज्रि गोहोमबो जानो हागौ। रोंग'साफोरनि बादिब्ला फुङाव जेबो जायालासे साहा लोंनायनि हुदाया गोलाव समनि थाखाय दोगोन आरो सावस्रिजों सोमोन्दो गोनां गोबां जेंना सोमजिहोनो हागौ। फै जों बेनि खहा आरो बेफोरनिफ्राय बारग'नायनि गोरलै राहाफोरखौ मिथिहोनि। खालि उदैयाव साहा लोंनायनि खहाफोरानो जादों। सेथियाव, एसिडिटी आरो उदैयाव आलौनाय जानो हागौ। साहायाव केफिन आरो टेनिन मुंनि गुदिमुवाफोर थायो, जाय उदैयाव एसिडनि दिहुनथायखौ बांहोनो हागौ। जेब्ला उदैया लांदां जायो अब्ला बांद्राय एसिडआ उदैयाव गोहोम खोख्लैनो हागौ, जायनि जाहोनाव बिखा आलौनाय, गोखा गोरनाय आरो एसिडिटी बायदि जेंना जानो हागौ। नैथियाव दङ गेस आरो दोगोन जायैनि जेंना। फुङाव खालि उदैयाव साहा लोंनाया दोगोन खान्थियाव गोहोम खोख्लैनो हागौ। गोबां सुबुङानो गेस, उदै दुनाय आरो दोगोन जायैनि जेंना मोनदांनो हागौ। जर'खायै जायफोर सुबुंनि दोगोन बिखान्थिया सेन्सिटिभ जायो, बिसोरहा बे जेंनाया बांसिन जानो हागौ। थामथियाव दङ गोबाल' मोननाय आरो उसुखुथु जानाय। साहायाव थानाय टेनिनआ माखासे मानसिफोरनाव गोबाल' मोननाय, उदैनि उसुखुथुनि उसुबिदा सोमजिहोनो हागौ। जुदि साहाया बांद्राय गोख्रों जायो आरो खालि उदैयाव लोंनाय जायो, अब्ला बेयो जेंनाखौ बांहोनो हागौ। ब्रैथियाव दङ माखासे फरायसंनायनि बादिब्ला साहायाव थानाय मुवाफोरा सोलेराव आयरन बायदि गोनां मुवाफोरखौ सोबख'नायाव गोहोम खोख्लैनो हागौ एबा देहायाव आयरन खमायनो हागौ। बाथियाव दङ नारसिननाय आरो बिखानि बिदुं बांनाय। साहायाव थानाय केफिनआ सोलेराव गोख्रैनो गोहो मोनो, नाथाय खालि उदैयाव बांद्राय केफिन जायोब्ला नार्भास, चिरचिरा, स्ट्रेस आरो गोख्रै बिखा दुंनाय बायदि जेंनाबो जानो हागौ। दथियाव दङ डिहाइड्रेशन जानायनि खैफोद। फुङाव सिखारनाय लोगो लोगो सोलेराव दैनि आंखाल जानो हागौ। बेबादि थासारियाव साहाखौल' लोंनाया सोलेरखौ थोजासे हाइड्रेशन होनो हाया। दानिया बेफोर जेंनानिफ्राय बारग'नायनि राहानि बागै एसे सावरायदिनि। फुङाव गिबियावनो दै लों। सिखारनायनि उनाव 1 एबा 2 गिलास सादा एबा गुसु दै लोंनाया साबसिन होनना सानजायो। बेयो सोलेरखौ हाइड्रेट खालामो आरो डाइजेस्टिभ सिस्टेमखौ एक्टिभ लाखियो। साहानि सिगां एसे जामुं जा। खालि उदैयाव साहा लोंनायनि सोलायै माखासे फिथाइ-सामथाइ, बादाम, बिस्कुट, टस्ट एबा रेजें स्नेक्स जानायनि उनाव साहा लों। बेयो उदैयाव साहा लोंनायनि साइड इफेक्टखौ खम खालामो। खम गोख्रों साहा सायख'। बांद्राय रुनाय आरो गोरा साहा लानायनि सोलायै रेजें साहा लों। बेयो केफिन आरो टेनिननि गोहोमखौ खम खालामगोन। बिबांखौ खम खालाम। गासै सानाव बांद्राय साहा लोंनायनिफ्राय गोजानाव था। सरासनस्रायै 2 निफ्राय 3 काप साहा लोंनाया थोजासे होननानै सानजायो। हार्बेल गुबुन राहाफोरखौ आजावना ला। जुदि नोंथाङा एसिडिटी एबा दोगोन जेंना दं, अब्ला हार्बेल साहा, ग्रीन टी एबा हाइजें थुलसि रेजें साहाया मोनसे साबसिन राहा जानो हागौ। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा बेबादिनो देहानि बागै भिडिअ' नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।